हाल मादानि दखना गाननानै रेगे रेगांनि फास्रा लानायजों समायथारदों नोंखौ समायहोदों देग्लाय बैसागुनि बैसागि सिख्लाया नोंनो नामा सना आं मेगन खेबनाय हायनारिया आं लोगो मोननाय सिख्लाया Likey बेसेबां थार गोरबोजों मोजां मोनो आं नोंखौ रोजे अनजालु नोंखौ अनजालु नोंखौ Likey Likey Tu gıyalam गोजांनायाव खानायबो सिनजायालां गोजांनायाव ओइ बाबा मा सामफ्रामबो दुगैयालासे थायोब्रा नोंलाय दुगैदो आंहा हिनजावजों ब्रेकआप जाबायलै आफा आं दुगैला आं मारा माथामसो थागोन आंखौ दुगैनो दाथिन Likey रंगा चोला पिन्धिले मुख केनेकुवा लागे कुवा खुन कुवाना सुवा सुन सुवाना कुवा खुन कुवाना सुवा सुन सुवाना रंगा चोला पिंधिले তোমাক ধুনিয়া লাগে জানো ধুনিয়া লাগে সারি চকুৰ মিলন হলে শিহৰণ জাগে সারি চকুৰ মিলন হলে Likey Likey जैसे पल होते हैं जो यादों में घुस जाते हैं सीधे साधे लोग कहाँ इसे जैसे Likey मिनिबाला नोंनि मिनिनाय लाजि गुसु नोंनि महर रजे मादि आबिर नोङो सारफावो गोरबोआवनो Likey दाबादियाव नों बोरैबा आंखौ नेवसिब्ला दाबादियाव नों बोरैबा ब्रेकआप खालामब्ला हां मा सुरै सुरै मिस कल हरै हरै गाबबाय थागोन सना आं गुंग्राय सेलेखा गलायना Likey Todolendi boro sengkeranen besedi समायदों गाननायजों नों फैबाय बे दिल्लीयाव नोंखौ नुबाय आं हेमसाम Likey मेगनानो फैबायब्ला गोसोआव माथो थाबावनो आंनि थाखाय बिखायानो गावबायब्ला बुं Likey Likey दे हमलाई आदा संसारनि लामाखौ जागायजेननो जायनो नाय
नायफैगोन बिखौनो सिखाबालाय जों दानो सुगोन जायनो नायफैगोन बिखौनो Likey हेल'गां हाजोनि दै बाज्रुमनाय नोंसोर सिख्लाफोरा जेरावबो आवनाय बायनाय Ormati desani na elenga nangsalai dipani solongga Likey পলে পলে উড়ে যায় মন Likey Đang cho hàm đây sẽ thoát rồi. बिदिबाथाय सिखारजोब्बाय होनाखै मानसिफ्रा दद्र दद्र बाथाय जिरायनानैफ्रायनो खिथेरो रोदासनाय बायदि Likey अनबाय थाबा खर' देरो अनाबाथाय रागा जोङो बिमा आंनि बुङो गान्जा सोबबा मेलेम रानो जावलिया बे बारा गोसोखौ नों हमथा आस'खान्दा जिउआ खारनानै नों गवा दानो दं Likey अखाफोर गावदां जानानै नोङो रायज्लाय फैयो अख्राङाव आंनि गोरबो खनानि लाजि गुसुयै लाजिनानै गावखौ Likey Likey बियो आंखौ निसिबाय आंहा जेबो प्रब्लेम गैया आरो बियो आंखौ निसिबाय आंहा जेबो प्रब्लेम गैया खाफाल गाज्रिथ' बिनिसो जाय बिनि खाफालाव आं गैया Likey Likey बिबारा सोरखौ बरायो सिखिरिखौ आंनि लुबैनायाबो बेनो अख्रां आं नोंखौ मोजां मोनबाय आं नोंखौ गोसो थोबाय नाथाय जेसमिन बहा नों बहा आं नों जाबाय सासे मास्टार डिग्री हल्डार आं जाबाय सासे नेहात कलेज स्टुडेन्ट हाउ इज इट पसिबल नों गावखौनो गाव मानो एसेबां नार्भास खालामदों गोरबोजों मोजां मोननायाव गोरों रोङै धोनि गोरिबनि खोथा फैया अख्रां अ बावदोंसो आं नै बेखौ नाजाव मोजां मोननायनि फार्स्ट नेरसोन वाव हाउ सुइट दे दाना बुंदो माखौ बुंनो थोद जाम्बा बेखौनो बुजिला नोङो बै हिरा रान्जाखौ मा बुङामोन रमिअ'आ जुलियेटखौ मा बुङामोन सरी जेसमिन आई लव यू Likey Jumblauनै orangni cuman Likey ना ओरैनोसो बुङो Likey नोंनि फिल्माव आंखौ रुवाथि रल दे थोद फाग्लि एफा महर गोसा सिख्लायानो रुवाथि रल लायो इस जालायखो नोंबो गुन्दाला नोंखौ एक्टराव समायनाय नङा Likey
29 अप्रैल 2020। दोस्तों वैज्ञानिकों की माने तो शायद ये दिन पृथ्वी का आखिरी दिन हो सकता है, क्योंकि अंतरिक्ष से एक एस्टेरॉइड 31,000 किलोमीटर प्रति घंटा की तेजी से पृथ्वी की ओर आ रहा है और वैज्ञानिकों ने कहा है कि 29 अप्रैल को यह पृथ्वी के करीब आ जाएगा। इस एस्टेरॉइड का नाम है 52768 1998 OR2। वैज्ञानिकों ने कहा है कि यह एस्टेरॉइड हिमालय जैसा बड़ा हो सकता है और ये पृथ्वी से टकराता है तो ये एक महाप्रलय का शुरुआत होगा। दोस्तों आपको ये बात तो पता ही होगी कि आज से अरबों Likey. Likey. 29 अप्रैल 2020। दोस्तों वैज्ञानिकों की माने तो शायद ये दिन पृथ्वी का आखिरी दिन हो सकता है, क्योंकि अंतरिक्ष से एक एस्टेरॉइड 31,000 किलोमीटर प्रति घंटा की तेजी से पृथ्वी की ओर आ रहा है। Likey. जोंनि मोजां मोनज्लायनाया सान अखाफोर बादि जोंनि मोजां मोनज्लायनाया सान अखाफोर बादि सोराङै जोंनानै थाबाय थाथों जिउआ दैमुनि दैबादि गुसु गोथारै अननाया बोहैबाय थाथों। Likey. दिनै आं बै समखौ गोसोखांदों जेब्ला जों रायज्लायजेनदोंमोन। बै समाव जों लोगो मोनाबानो जायोमोन। दिनै आं गाबनायथ' नङामोन। Likey. 29 अप्रैल 2020। दोस्तों वैज्ञानिकों की माने तो शायद ये दिन पृथ्वी का आखिरी दिन हो सकता है, क्योंकि अंतरिक्ष से एक एस्टेरॉइड 31,000 किलोमीटर प्रति घंटा की तेजी से पृथ्वी की ओर आ रहा है और वैज्ञानिकों ने Likey. Likey. अना आङो रावखौबो आंखौ नों अनोब्ला नाङा आंनो सना रुफासै लिरसाजायनो नोंनि अननायजोंनो आङो साजायगोन जिउखौ आंनि अनगा सोरखौबा नों आरो दा अनसै नोंनि अनगा ओंथि गैया बे जिउआ अखाफोर नों आंनि जिउनि खोमसि अख्रांनि सान नों आंनि जिउनि सोरां होगिरि। Likey. मा ओमफ्राय बे कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोननो थाखाय माबा उपायफोर गैया नामा? गैया माथो मेरला दं। र' आं खोन्थागासिनो फारि फारि नोंनो। गिबियावनो जोंना गोसोलायनायफोरनि थाखाय बुंग्रोनोसै आङो। बिराद एलार्ट थाखा गोसोलायनायफोर। आंनिबाथ' बे गोसोलायनायफ्रा लोगो हमनोनो नाङा आरो बायसान्स जुदि थानो हायो मिट खालामबायोबाबो एबा लोगो हमबाय बायोबाबो 50 मिटार गोजान डिसटेन्सआव थानासो रायलायनांगौ मिथिबाय। ओमफ्राय गोसोलायनायफ्रा माबाफोर गिफ्ट हरबा लानो नाङा। हिन्जाव हौवानो माबा गिफ्ट हरबा लानो नाङा आरो हौवाया जुदि हिन्जावनो माबाफोर गिफ्ट हरनो जायोबा लानो नाङा, मानोना बेजोंबो कर'ना भाइरास जानायनि चान्स दङ। आंनिबाथ' मास मोनसे ब्रेकआप खालामनो साबसिन जागोनदां, ना मा होनो खावला? औ आरो मोनसे खोथाबाव, हौवाफ्रा एबा हिन्जावफ्रा जाय स्कुलाव लांफायो एबा कलेजाव लांफाबाय थायो सानफ्रामबो बेफोरखौ बन्द' खालामजोबनांसिगौ, मानोना बेजोंबो कर'ना भाइरास जानायनि चान्सआ बिराद हाइ। गासैबो बन्द' खालामजोबथारनांसिगौ। आरो नोंथांमोना सानफ्रामबो दै गुदुं लोंबाय था आरो नोंथांमोना आखाइखौ मोजाङै सु, खिथुखौ मोजाङै सु, आथिं आखाइ गासिबो मोजाङै सु, सानफ्रामबो दुगैबाय था। आरो Likey. 29 अप्रैल 2020। दोस्तों वैज्ञानिकों की माने तो शायद ये दिन पृथ्वी का आखिरी दिन हो सकता है,
क्योंकि अंतरिक्ष से एक एस्टेरॉइड 31,000 किलोमीटर प्रति घंटा की तेजी से पृथ्वी की ओर आ रहा है और वैज्ञानिकों ने कहा है Anak sudah makan lagi ke dak kata matang lai. Thot jamba, coronavirus ini kau bicara apa dengan? Sama coronavirus ini kau kau upi bay, arse jauh mi ada dengan, ada boy kau upi bay ne. Coronavirus ini kau bicara apa dengan lai? Kerana kerana yang ber, kalau ini cinta saya, orang biji. Oh, sorry doa, tiada jana hari dia. Anda nunggu notan kedai sendro, tiada mantap aja. Nunggu beri, maybe dia aku masuk, nunggu dan ada tau. Thot jamba lai. Likey